खाग्राबारि दखरा एबसुआ फरायसाफोरनि रोंगौथि सायख' आनजाद खुंदों। बर' हारियाव सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो एबसुआ गुबुन गुबुन गोबां हाबाफारि लायो। जोनोम जाजेननायनिफ्राय दिनैसिमबो सोलोंथाइ बिथिङाव हाबा मावनायनिफ्राय एबसुआ जिरायनानै थायाखै। गुबुन गुबुन मावथांखि फोसावनानै एबसुआ समाज आरो सोलोंथाइ बिथिङाव हाबा मावबोदों। बेबायदिनो आदब आरो गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखिजों फरायसाफोरनि रोंगौथि सायख' आनजाद खुंदों खाग्राबारि दखरा एबसुआ। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा एबसुआ मावथांखि बायदियै खाग्राबारि ओनसोलनि गासै गं 17 गुदि फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै रोंगौथि सायख' आनजाद खुंदों। बेबायदिनो गामि गामि हाबनानै फरायसाफोरनि बिमा-बिफा आरो फरायसाफोरखौ लोगो हमनानै सांग्रांथि हाबाफारि लाबाय थानायखौबो फोरमायदों खाग्राबारि दखरा एबसुनि आफादगिरि रमेश चन्द्र बर'आ। श्री बिष्णु बर'। आङो थाखो बायाव फरायो। दिनै मा जादों? दिनै जोंनि फरायसालियाव आनजाद जादों। बै आनजादनि सोंलुफोरखौ फिननाय होनो हानाखै? हादो। हादोना? हानाखै? हादो। हादोना? बेनिफ्राय मा फैदो? सानखान्थि फैदो? सानखान्थि इंराजि फैदो? इंराजिबो फैदो। फैदोना? ओमफ्राय बिगियान फैदोना फैयाखै? बिगियान गैया। फैदों गैया? बिगियान लिरनो हादोना हायाखै? हादो। हादोना? खुलुमबाय, आंनि मुङा थरायना सुप्रिया बर'। आङो 4 थाखोआव फरायो। गामिनि मुङा मा गामि? फथला एलपि स्कुल। बेनिफ्राय देनां देरनानै मा जानो गोसो दोङो? प्रफेसार। प्रफेसार जानो गोसो दोङो? मोजां फराय। थरायना सरजुमा रानि बर'। मा थाखोआव फरायो? थाखो 5। थाखो 5? फारि नङा बेसां? फारि नं 4। उनाव माने मा जानो गोसो दं नोंलाय? आङो डाक्टर। डाक्टर जानो? दिनै जों बेखौनो नोजोर होबोबाय थादों। जों दिनै फरायसाफोरजों गोबां समाव गोबां जों रायज्लायबोबाय। गोबां समाव सोलोंथाइनि फारसे मटिभेसन केरियार काउन्सिलिं जों होबोबाय थादों। नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बा बर' ससाइटिया लुबैनाय बायदि जोंनि गथ'फोरखौ जोङो मोननो हायाखै दिनैनि थारिखआव। दा बावहाय जों नैखौनो नोजोर होदों। एक नम्बर जोंनिया मबेयाव जोङो लेकिंसा एक्सुवेलि मबेयाव दङ। जोङो बर' ससाइटिया लुबैदों डाक्टार, इन्जिनियार बा गोग्गो सुबुंखौ जों लुबैदों। नाथायबा जों दिनै बिनि थाखाय जों खामानि मावबाबो जों दिनै मोगथाङाव जोङो मोनजोबनो हायाखै, लुबैनाय बायदि मोनाखै। आरो बिनि गुदियावनो दङ होननानै बुङोब्ला जों सानो जे जों मोनदांनो मोनदों जोंनि गार्जेनफोरा दिनै इडुकेसना मा बुस्थु आरो इडुकेसनखौ जोंनि फरायसाफोरनो गावबा गावनि गथ'फोरनो माबायदि रोखोमै होनांगौ बेखौ जों दिनैसिम क्लियार जायाखै आरो कनसेप्ट क्लियार जायाखै। जायनि थाखाय दिनै जोंनि फरायसाफ्रा स्कुल नागारनाय, जायनि थाखाय जोंनि गथ'फ्रा माने एखेबारे लामसामाव फरायबोनानै गावखौ मोनसे मोजां रोखोमै गसंथानायनिफ्राय दिनै जानगाराव दङ। आरो बिनि गुदियाव जुदि मोगथाङाव जुदि जोंनि फरायसाफोरखौ जोंनि फैबाय थानाय फरायसाफोरखौ जुदि गोग्गो सोलोंथाइ लाहोथारनांगौब्ला जोंनि गार्जेनफोरा कनसियास जाग्रोनांगोन। जोंनि गार्जेनफोरा गावनि गथ'नि सायाव बावसोमनांगोन, सेक्रिफाइस खालामनांगोन, जथ्न' लानांगोन। आरो बेखौ जोङो माबायदियै जोङो बे गथ'खौ मा समाव मा उसुबिदा सुबिदा जादों बे बुस्थुखौ जों लाना फैनांगोन। मानोना दिनैनि समाव जों गार्जेनफोरखौ नुदों, जोंनि गार्जेनफोरा गावनि गथ' गथायनि मोजांनि थाखाय दिनै जोंनि फरायसाफोरनि जि मोनसे फोरोंगिरि, जोंनि गार्जेनफोरा लिंकआ खम जादों। बिथांमोनजों जोंहा सोमोन्दो लाखियाखै, कमिउनिकेसन लाबोआखै। जायनि थाखाय दिनै जोंनि गार्जेनफ्रा गावनि गथ'आ बे लेभेलसिम हानानै दङ, बिनि आखल आखुआ मा जानानै दङ बेखौ जोङो मिथिनो हायाखै। जायनि थाखाय जोंनि गार्जेनफ्रा फोसाबनो हायाखै। बेनिखायनो आं दिनैनि समाव खावलायदों नोंथांमोननि पर्टेल निउसनि गेजेरजों जोंनि गार्जेनफोरा गमामायैनो जुदि गावनि गथ'खौ सासे गोग्गो सुबुं मोननो लुबैदोंब्ला, सासे सुबुं सम्पद मोननो लुबैदोंब्ला जोङो जोंनि गार्जेनफोर, जोंनि फोरोंगिरिफोरजों खाथि सोमोन्दो थानानै जों खामानि मावनांगोन। बेखौ आं सानो। आङो बुंनो गोनां दङ जे मोनसे खोथा दङ, इडुकेसन इज दि बर्न अफ नेसनेल बा नेसन होनना बुङो। माने सोलोंथाइयानो हारिनि सिनस्रि। आरो बे हिसाबैबा खाग्राबारि आन्सलिक फरायसा आफादा बे टेलेन्ट सार्च लानाया मोजांनि बाथ्रा। खारन जोंनि गामिनियानो जा टाउननियानो जा गथ'फोराव मोनसे टेलेन्ट हाबना थायो। बे टेलेन्टसखौ मोनसे प्रकाश खालामनाया, बेखौ आउट खालामनाया बे जोंनि बहुत गोनां। आरो बेखौनो हयथ' दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि खाग्राबारि आन्सलिकआ बेखौ लादों। बेयाव मोजां गथ'खौ जों सायख'नो हागोन। बेनिफ्राय जोङो सोर मोजां, बे जोंनि आसि बिजौआवनो मोनसे साननाय फैगोन। आरो मोनसे फोसावथाय
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा reality.publicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।